1 नाम्बार फुटबल जरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे फुटबल जरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मखस्थ' जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिथियाब्ला बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला बिहा फेरेंगाया जायगा गैला बे फ्लाइं अन द स्काई जागासिनो दङ हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा फुटबल जरायावबो लेन्ड जानो नो लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 चिराङावबो लेन्ड जानो हाया बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अख्रां सायाव बिरगासिनो दङ जेला बे लेन्ड जागोन लेन्ड जानो थाखाय बेहा स्टपेज गैया बे फुरा आउट अफ BTC आव लेन्ड जाहैनो नांगोन अब्लासो बे लेन्ड जानो हागोन बिहा नाव जायगायानो गैया लेन्ड जानो थाखाय ओंखायनो फेरेंगाया फ्लाइं इन द स्काई बे मालाबा फुटबल जरानि नाम लागोन मालाबा 13 मालाबा 14 नि नाथाय मोगथाङाव बेनो थार 14 चिरां दुवारनि रायजो राजाया UPPL खौ देरहा होनानै भुल जाबाय होननानै बुंदों मानो होनोब्ला 14 चिरांनि निस्ला दैया जेला दैबाना जादोंमोन बैनि गामिनि रायजो राजाखौ बियो थांनानै न' बुफायहैदों रायजो जानाय बेसादखौ दिनै बै गामिनि 14 चिरां दुवारनि मानसिफोरा मालाबाबो बावा जे फेरेंगानि थाखाय थानो थाखाय बर'आ गावनि देशआवनो न' गैया जादों फेरेंगानि थाखाय मा होनो जोंनि गथ'आ उन्दुनो थाखाय न' गैया जादों सोरनि थाखाय जादों फेरेंगानि थाखाय जादों ओंखायनो 14 चिराङा मालाबाबो फेरेंगाखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बे नाव फ्लाइं इन द स्काई बेयाव लेन्ड खालामो नायनोसै फुटबल जरायाव लेन्ड खालामोबा खालामथों बाव जोंहा BPF आ बिराद स्ट्रंखा अबाव लेन्ड खालामो बेखौ जों नेगासिनो दङ थेंक इउ गिबियाव दाखालि जे 10टा कलेज जाबाय जे आसाम सरकारा लाबाय बेनि थाखाय जों BPF दोलोनि जानानै आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ BPF दोलोनि जानानै साबायखर बावबाय दा सम सम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जि समाव सरकार सालायनानै दंमोन BTC आव बे समावबो 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय जादों बेनि उनाव BTC नि बायरायाव बर' डिपार्टमेन्ट 10टा कलेजाव बेबायदि लानाय जादों दा ओंखायनो आसाम सरकारा सम सम पलिसि लाबोदों बेबायदि 10टा BTC नि बायरानि बर' डिपार्टमेन्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय दा आरो 10टा कलेजखौ जाय लाबाय आसाम सरकारा जों BPF दोलोनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर बावहरबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो BTC नि जाय चिफ जानानै दङ प्रमद बर' UPPL सरकारा बिथांमोना बेखौ 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादों दा दिनै 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादोंब्ला मानो 10टा कलेजाल' जानो नांगौ गोबां कलेज दंबावोमोन जे कलेजाव जोंनि फोरोंगिरि बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन होबाय गोबां जोंहा हाई स्कुल भेन्सार दङ सिनियर सेकेन्डारि भेन्सार दङ LP स्कुल भेन्सार दङ बा हाई स्कुल ME स्कुल भेन्सार दङ दा ओंखायनो दिनै फ्राय गोबां कलेजफोरा थालांबाय मानो थाखाय थालांखो 6.3 बिदि क्लजेसनि गेजेरजों जादोंबा उइदाउट कन्डिसन जानो नांगौमोन दिनै महामाया डिग्री कलेजाव बिथांमोना गोबां फरायसा दं नाथाय फुटबल जरानि महामाया डिग्री कलेजा दिनै थालांबाय दिनै मा होनो बाक्सा डिग्री कलेज होननानै बागानपारानि डिग्री कलेजा दिनै थालांदों आरो बेबायदिनो रौता कलेजा थालांदों जारागुरिनि गबिन्द बसुमतारी मा होनो कलेजा थालांबाय गसाइगाव B.Ed कलेजा थालांबाय क'क्राझार M.Ed कलेजा थालांबाय बिदिनो बिजनीनि B.Ed कलेजा थालांबाय बिदिनो टंलानि B.Ed कलेजा थालांबाय दा ओंखायनो जोङो दुखु मोनदों UPPL सरकार सालायनाय मानाव गेदेर प्रमद बर'नाव बिथांनाव अननाय गैयै अन्थाइ बिखा जे समाव जोंनि फोरोंगुरु महामाया डिग्री कलेज बा जोंहा बागानपारानि कलेज आरो गोबां सिनियर सेकेन्डारि बिथांमोननि गोबाव सम 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावबाय बे ओनसोलनि फोरोंगुरु फोरोंगिरि जाबाय गोबां फरायसाफोरखौ गियानि खालामबाय बिथांमोना 6.3 क्लजेसनि गेजेरजों जागोन सानदोंमोन नाथाय मा होनो दाखालि बावै बिथांमोना थालांबाय बे थालांनाय समाव गोबां जाय कलेजफोरा थालांबाय फोरोंगुरु बिथांमोना दुखुनि सानमोन बिथांमोना आसा खालामदोंमोन नाथाय निराशा जादों बे समाव UPPLफोरा बमा गावदों अफिस बे समाव UPPLनि दैदेनगिरिफोरा मा होनो बिथांमोना मिस्ट्रि जादों जे समाव जोंनि कलेजनि फोरोंगिरिफोरा भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा दुखु जानानै दंमोन बे समाव UPPLनि दैदेनगिरिफोरा मा होनो मिस्ट्रि जादों ओंखायनो जों दुखु मोनदों
बे इउपिपिएल सरकारखौ गोबां भेन्सार स्कुला थालांबाय, गोबां भेन्सार सिनियर सेकेन्डारिया थालांदों, गोबां भेन्सार कलेजा थालांदों, क'क्राझार ल' कलेजा थालांदों। बे समाव फोरोंगिरिफोरनि दुखुआव एसेबो दुखु नांफायाखै। इउपिपिएल अफिस बमा गावदों, इउपिपिएलफोरा मिस्ट्रि जादों, मा होनो जुलाफि जादों। दा फोरोंगिरिफोरा बिथांमोनखौ रागा जोंनानै दं। ओंखायनो जों बुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै जुदि हाग्रामा महिलारि सारा सिफ जानानै थानायमोनब्ला बेबादि इनजास्टिस जायामोन। दा हाग्रामा महिलारि सारा सबखौबो सिन्था दं। ओंखायनो दिनै जाय कलेजनि फोरोंगिरिफोरा आरो 10टा कलेज जि जादों बेयावबो गोबां प्रफेसारफोरा बिथांमोना थालांदों। ओंखायनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों दिनै जि कलेजा लाजाबाय 10टा कलेज माखासे प्रफेसारफोरा थालांबाय, एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा थालांबाय, बिथांमोना गोसो बायनो नाङा। जाय कलेजा दिनै थालांबाय इउपिपिएल सरकारनि लोरबांनि थाखाय प्रमद बर'आ दिसपुराव थानानै जेला सावरायो अकल गावनि सिटनि चेयारनि खोथाखौल' बे सानो, फोरोंगिरिफोरनि खोथाखौ लानानै बिथाङा साना। ओंखायनो बै फोरोंगिरिफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जों खावलायहरो, जों बिपिएफआ नोंथांमोननि दुखु समाव जों अराय सम दुखु जाफादों। आरो जोंना बिपिएफ सरकार फैनायनि उनाव हाग्रामा महिलारि सार सिफ जानायनि उनाव जोंनि मेन प्रायरिटियानो जागोन फोरोंगिरिफोरखौ समाजाव सन्मान होनाय आरो फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ फोजोबनाय। भेन्सार स्कुल, भेन्सार कलेज, भेन्सार सिनियर सेकेन्डारिफोरनि जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि बिपिएफनि मेन प्रायरिटि। ओंखायनो नोंथांमोना दिनै दुखु मोननानै दं, नोंथांमोना इउपिपिएलखौ रागा जोंनानै दं, नोंथांमोना प्रमद बर'खौ रागा जोंनानै दं। रागा जों, बेयो उनाव खामानि होगोन। जि समाव नोंथांमोनाबो दिनै डेम'क्रेसियाव दिनै इउपिपिएलआ नोंथांमोननि दुखुखौ बुजियाखै। दिनै इउपिपिएलआ प्रमद बर'आ फोरोंगुरुफोरनि दुखुआव बुजियाखै। बिथांमोना मिस्ट्रि जादों, बिथांमोना रसगल्ला जादों। बै फोरोंगिरिफ्रा दुखु मोननानै दं। बे दुखुखौ नोंथांमोना फिसिनानै दोन, फैबाय थानाय समाव खामानि होगोन। हाग्रामा महिलारि सारा अराय सम नोंथांमोनजों दङ। बिपिएफ राजखान्थि दोलोआ जों अराय सम नोंसोरजों दङ। बिपिएफ जेला सरकाराव फैगोन अब्लानो जोङो मेन प्रायरिटि होनानै साफ्रोमबो भेन्सार स्कुलाव जे मास्टार मावबाय थानाय गेदेमा फोरोंगिरिफोरनि मा होनो प्रब्लेमखौ बा बिथांमोननि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै जोंनि मा होनो प्रायरिटि जागोन होननानै जों नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों बुंहरबाय। थेंक इउ।